गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों बिटिसिनि राजखान्थि दैदेनगिरि आरो जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा सांग्रां जानो गोनां जानायखौ लानानै बेजों लोगोसेनो फैबाय थानाय समाव बिटिसिआव नेशनेल पार्टी जेरै बिजेपिआ सरकार दानो थांगासिनो दं नामा, बेनि सायाव आंनि मोन्दांथिफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायगोन। बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे आंनि गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। बिटिसिआव आथिखालनि थासारिखौ नायोब्ला फैबाय थानाय समाव रिजनेल पलिटिकेल पार्टीनि सोलायै नेशनेल पलिटिकेल पार्टी एबा बिजेपि दोलोआ बिटिसिआव सरकार दानो थांगासिनो दङ नामा, बेयो साननो गोनां। मानो होननानै बुङोब्ला आसामाव हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकार सालायनाय बिजेपि राजखान्थि हान्जाया बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाखौ फेजेननो थाखाय गुबुन मोनसे राजखान्थि हान्जाखौ लाफानानै सोलो बाहायना बिटिसिखौ बिजेपिनि सिङाव लाबोनो खामानि मावनायखौ नुनो मोनदों। मख'नो गोनांदि 2020 मायथाइनि बिटिसि इलेक्शनाव बिपिएफ दोलोखौ फेजेननो थाखाय इउपिपिएल दोलोआ बिजेपिखौ लाफानानै बिटिसिआव सरकार दाबाय। बै समनिफ्रायनो बिटिसिआव बिजेपिनि खुन्थिया गायसननाया जुरिजेनदोंमोन होननानै बुंनो हायो। बे बाथ्राखौबो बुंनो हायोदि बिजेपिआ जि जायगायाव हाबो बेखौ गावसिनि पावाराव लाबोनो खाबु लायो। थिग बेबायदिनो बिटिसिआवबो गावसोरनि पावारखौ बाहायनायखौ नुनो मोनदों। जों बे बाथ्राखौ बुंनो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि बिटिसि इलेक्शनाव इउपिपिएल दोलोआ हारसिङै सरकार दानो हायैनि थाखाय एनडिएजों एलायन्स जानानै सरकार दाबाय। नाथाय थांनाय 2025 मायथाइयाव जानानै थांनाय बिटिसि इलेक्शनाव बिपिएफ दोलोआ हारसिङैनो 28था मासि देरहानायनि उनावबो एबा हारसिङैनो सरकार दानो हानाय गोहोखौ मोनखानानै एनडिएजों एलायन्स जानानै सरकार दाफिनबाय। दा बेवहाय सिङाव मा बाथ्रा सोलिदों बेखौथ' मिथिनो मोनला। नाथाय बिटिसिआव फिन आरोबाव बिजेपिखौ लाफानानै सरकार सालायनाया एबा एनडिएखौ लाफानानै सरकार दानाया बिपिएफ एबा हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि गोसो बायदियै खामानि मावनो हायैखौ नुहुरदों। सिगांनि समाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउपिपिएल सरकाराबो गाव हारसिङै खामानि मावनो हायाखैमोन। बेवहायनो जों बुजिनो हायोदि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सरकारा बिटिसिआव गोसो बायदियै बबेबा मोनसे राजखान्थि हान्जाखौ फोजोबस्रांनो बबेबा मोनसे हान्जाखौ लोगोआव लाफाना खामानि मावदों। मख'नो गोनांदि थांनाय बिटिसि इलेक्शनाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ सरकारनिफ्राय बोख्लायनो थाखाय बिपिएफजों एलायन्स जानानै सरकार दाबाय। दा बेवहाय आं बे मोनसे बाथ्राखौ बुंनो सानोदि बिपिएफनि दैदेनगिरि आरो सापर्टारफोरा बिजेपिजों थाफानानै सरकार सालायनायखौ रंजानाय लायैआनो मोजां। मानो होननानै बुङोब्ला बिजेपिआ फैबाय थानाय समाव बिपिएफ दोलोखौबो फोजोबस्रांनो खाबु लागोन आरो बिटिसिआव बिजेपिनि सरकार दागोन। बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा सांग्रां जानाया जोबोद गोनां। लोगोसे बे बाथ्राखौ बुंनो नांगोन दि इउपिपिएल दोलोखौ फोजोबस्रांनो थाखाय थांनाय एसेम्बलि इलेक्शनाव बिपिएफजों लोगो जानानै इउपिपिएल राजखान्थि हान्जाखौ जोबोद गाज्रियै फेजेनबाय। थिग बेबायदिनो उननि समाव बिपिएफ राजखान्थि हान्जाखौबो फोजोबस्रांनो खामानि मावगोन। इउपिपिएल दोलोखौ बिजेपिआ जेरैबायदि बिपिएफखौ लाफानानै फोजोबस्रांबाय, थिग बेबायदिनो फैबाय थानाय समाव इउपिपिएलनि वार्कार्स आरो सापर्टारफोरा बिजेपिजों लोगो जानानै बिपिएफखौ फोजोबगोन होननानै आं सानो। माने बुंनो थाङोब्ला नाखौ नानि थावजोंनो एवनाय, सुखौ सुजोंनो एरख'नाय। बेनि उनाव बिटिसिआव ना इउपिपिएल ना बिपिएफ अनलि बिजेपिल' जानो थांगासिनो आरो बेखौनो बिजेपिआ खायदा एबा खाबु लागासिनो दंखायो। दा आंनि बेबादि बुंनाय बाथ्राखौ गोबाङानो गाज्रि मोनदों एबा रागा जोंदोंबो जानांगौ। नाथाय आं बेवहाय आंनि मोन्दांथिखौसो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदों आरो बेयो उननि समाव जाहैगोनखौ रोखायै नुहुरदों। मख'नो गोनांदि थांनाय वेस्ट बेंगल एसेम्बलि इलेक्शनाव माबायदियै बिजेपि दोलोआ ममता बेनार्जीनि गोलाव सम सरकार सालायनायखौ फोजोबस्रांनानै वेस्ट बेंगलाव बिजेपिनि सरकार लाबोबाय। वेस्ट बेंगलनि गासै 294 बिजाबाव बिजेपि दोलोआ गासै 207 मासि देरहानो हानानै वेस्ट बेंगलाव बिजेपि सरकारखौ गायसनो। थिग बेबायदिनो आसाम एसेम्बलि इलेक्शनावबो बिजेपि दोलोआ 126था बिजाबनि गेजेराव 82था मासि देरहानायनि लोगोसे एनडिएखौ लाफाना गासै 102 मासि देरहानो हायो। बेनि गेजेरावनो दं बिटिसिआव बिजेपिनिफ्राय 4 एमएलए, जेराव बिटिसिआव बैसोर 4 गुबुन हारिनि एमएलए देरहानायनि जायगायाव बर' एमएलए एबा केन्डिडेटखौ देरहाहोनो नांगौमोन। नाथाय गुबुन हारिनि मानसिखौसो देरहाहोबाय। बेयो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। दा बुंनो गोनां बाथ्राया बेसोदि वेस्ट बेंगलाव ममता बेनार्जीनि गोलाव सम गोख्रों सरकार सालायबोनायखौनो बिजेपि दोलोआ फोजोबस्रांबाय।
थिग बेबायदिनो फैबाय थानाय समाव बिटिसि आवबो बर'नि राजखान्थि हान्जाखौ फोजोबस्रांगोन नामा बेयो जोबोरैनो साननो गोनां। बुंनो थाङोब्ला बे बाराव एबा फैबाय थानाय समाव बिटिसि आव बिपिएफ दोलोखौ गुबुननि मदद लानानै फेजेनोब्लानो बिटिसि आव बिजेपिआ सरखार दाबाय बियो रोखा होननानै आं सानो। मानो होननानै बुङोब्ला इउपिपिएल दोलोआथ' हारसिङै सरखार दानो हाखाया आरो गुबुन हारिया इउपिपिएल दोलोनो भटबो होखाया। बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरजों लोगोसे साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा खौसे जानानै बिजेपिनि हेंथायै गसङाब्ला फैबाय थानाय समाव बिजेपिआ बिटिसिखौ सालायसिगोन बेयो रोखा होननानै आं सानो। नोंथांमोना बेनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।